माबा सिख्ला सिख्ला गथ'आ भिडिअ खालामदों हाबायाव फैनानै माबायदि मोनदों नोंहालाय मोजां मोनदों सानथाम जाबाय सानथाम जाफैबाय बेस्रा हाबायाव फैनानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों र' नोंहा आं दला नामा जेबो जोंना हाबानि कफि बानायग्राफ्रा थिगैनो दं कफिया आरो जोबजासे आंसो बानायदों फुंनिफ्राय ओरैनो नाम लाफ्लानो जिरायफ्लाबाय मा जाखो बे आंना सोंग्राखौसो आंबो एसे नुजानोसै आरोना कमेन्ट खालाम लोगोफोर मेकआपखौ माबायदि नुदों ओमफ्रायो फुङावहाय आङो ओरैबायदि बेस्थ' जाबाय बाजैयाबो ओरैबायदि रिसेपसनाव थाबाय जोंना बाजैया बेनो गुफुराव नाखा साइजफ्रा ओमफ्रायो दासो भिडिअ लानो मोनबाय आङो ओमफ्राय बिदाया गैथ'वा ओमफ्राय दा नोंथांमोना दसे उनावहाय नुगोन बाजैया बेनो आरो लोगोफोर बाय बाय आंखौ दा दसे आयो आखाइ नांहैयाखिसै आखाइ नांहैयाखिसै Kamera मोनसे The next day Hello everyone दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन ओमफ्राय जों दा मा खालामनो नागिरदों हाबाया जायै जायै रिसेपसनबो जोबबाय दिनै रिसेपसननि अखानायै जोंहा दिनै आनबक्सिं खालामनो नागिरदों गिफ्टफोर मा मा मोनदों सोर सोर मा मा होफैदों बेखौ आनबक्सिं खालामसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय नुलांगोन लोगोसे साबस्क्राइब लाइक शेयार खालाम दाबाव लोगोफोर नायलांदो अब्ला ना मा होनो हेलौ बयबो नायदे माबाखौ इउटुबखौ बयबो सापर्ट खालाम बर'जों बर' आनबक्सिं खालामसै जों आनबक्सिं खालामनो नागिरदों दिनै हाबानि गिफ्टखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय आंनियावबो नुगोन केसआव मिकि नार्जारि नायबानो जाबाय थांनानै आनबक्सिं नुसिगोन फुरा बुथि जुखा मा मा दं सिंफ्राव बेखेवनानै नायबासो नुसिगोन बोरायबाय जोंना बिदि ओरैनो आनबक्सिं खालामसै आनबक्सिं मा बुस्थु दंबाव भिडिअआ एसे गोलाव जालांगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे खेवजेनलाय मा मा बुस्थु नोंहा भिडिअ खेबग्रा जादोंब्रा aku mah bisa bawa kebel aku mah ya. Bapak kok naik aku. Đây má buस्थु này नोंसोर खेवग्रा जादो फार्स्टआवनो नै बाल्थिं बेखौ देखायग्रोबाय बेखौ ओरै साइडआव दोनहरदो बाबु बैयाव ओमफ्राय मा बुस्थु बेयाव बैसागुआव बेयावहाय अमा बेदर खाजि लानाय बेयाव माबा माबि दालाय बैसागु बोथोर सफैबायना दालाय बैसागु फैगासिनोखा नालाय लोगोफोर दे बेफोरबो नैबेखौ बेबा मा बुस्थु लोगोफोर नै बियो खापसो जागोन खाप खाप नङा नै
네, 이제 원래는 가르면 들어가야 하잖아요. 그까 배 기들 피해고 키우거든. Vì saoคุณนิวมาเชื่อรู้หนังมันมาได้ไหนนี่ขับบ้ามูเดียบอกสิเนี่ย 차른그라 นี่ไก่ก็ชาติเกี่ยวอะไรมาว่าแบบ 네 이거 켜도 จัดเข้าไปไก่เสมอ 네 이거 후칼 จัดเข้าไปด้านแล้วสวัสดีครับ 후칼 비브 밀톤 인텍스 กรุงเลย 호킨차는 땀 케우로 나이그르 바이스เคบอส 배정 플라스틱 파네 근처 มาเนี่ยพี่ก็เบี้ยวลากไอ้น้องมิสบังไรหนึ่งมิสถานว่าโดนฐานอะไรน่า마바 작은다 बैसागु बोथोरनि बेदर होग्रा नोंहाबो खेवद' दे नोंहा मा बाहायगौआ मा मोनदों नायलाय खुरै एखे साइज नैबे जा रेजेंथारलै नै नायनायलाय मा बिलाय आयु मा गोगोम रेजें नै खुरैसो देนี่อยู่ก็เดินเข้ามามาแล้วมาแล้วมาถึงแล้วนี่ที่เนี่ยมารถถึงบ้านหลังมาประมาณเป็นหลังมาทั้งนั้นอันนี้ก็ทำ लबारनि जागोन बियो ओंखायनो बिराद रेजें गारा ओमफ्राय बाल्थिङा एसे गिदिर मोजां थिगानो बे मा जाखो बे एखे साइज एखे साइज बेना दख'ना सोलाय होग्रा थ' नोंहा थिग जागोन गासिबो लांजोबदो नङाबा जों फानहैनोसो नागिरदोंमोन
Malah aku punya kamar punya apa sih? 플라스틱 Malah situ bukan mau kasih deh lah. Malah kapling deh. 랍 Tuh pernah kayak kari. Kau itu pernah kayak kari bahasa ya. Noda naik. 하바 자네요 로스 자याखै 랍 जादों 플라스틱 मोननानै Iya lah, beberapa bina mana? Saya kasih iya lah, beberapa bina lah. Hal kimia. Mana ni biji kita dah sih seli bawa bang. Iya. 합 मा जाखो बिलाय Mai deh saya nak podcast. बर'सिल लारा Lagi bola biji dah ada. दङ नै बिलाय मेरला दं Kami mula dah nang bisa ni. ओरै ओरै माबा दहायनि बायदि स्टाइल आंनि आखायाव मोनदों बुरि फुरा सम जोंहा समनि आंखाल नालाय बिनिखायनो नायनांगौ जायो बेखौ इम्परटेन्ट बे बुस्थुआबो औ थिगानो दं मोजां लोगोफोर हाबा जाबा माबायदि मोनो नुखाबाय दा बेखौनो हाबा जानो बायो नोंसोर माखै मा मोनो बयबो थाब थाब जानो गोसो गैयिफ्राबो जा मोनजोबनायनि बालथिङा बै माबा दंबावो Ini jok, apa? Ini jok. आनबक्सिं खालामखांबाय जोंहा कुकार गंबा मोनबाय गामसा गांनै टटेलखौल' नायदोब्रा टटेलखौल' जों फैसासो नायनो नागिरदोंलै बिसोर बेसेबां होदों थोद नङालै थिगैनो नै सनानि आयै सोर होफैखो अन्थाव बाथाव सनानि बे गिफ्ट होफैग्राफोरनिसिम मा बुंहरनो बयनिसिमबो ना मा बुस्थु बिलाय खुरै खयथा दं गारहा खयथा जाखो गारहा गंब्रै कुकार गंबा बाल्थिं खयथा जाखो गारहा गंथाम बाल्थिं मोनथाम बेसेबां होनदों 11,000 1 लाख नामा माबायाव मन्दपनि आरो सनानि बाव हाबाब जोंलायलायनाय जिउ गोलाव जायोनो बेवहाय जाबा
बे गंसेल' गंनै होफैनांगौमोनथ' दा गंसेयावनो दंबावो ए मालाय होफैग्राया एसे मेलेम दंखायो आं सुइस खालामबाय टिभिना बोयो बे अरिजिनेल जों बे गिफ्ट पेपारफोरखौ बेखार गारा फानहैगोनसो नैबाव बे प्लास्टिकआ सोग्रोजोबदो दंबावो बेफोर ओरैनो थाइलै दाना बारा जालालै बिदियाव गोदोनियासो बिराद जायोमोन दासो खेरखा मोनसे खेरखा सनानि गंब्रै जाबायना होमबा बे गिलिर दा बे गिलिर ना बोसोरबा जोंहा जानायनि फैखाबाय रोजा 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 जायोब्रा माबाना दाम गोसा अरिजिनाल ना औ बिसोरो थैजासे जोरो बिसोर 5 बोसोर जानायनि जाहैबाय बिसोर दा 5 बोसोर लास्टिं नायदो 5 बोसोर लास्टिं जाबायना जोंहा नायखांजोब्बाय दाना जाबनानै दोनफिन औ नैबेखौ देखायनो बावदों नै सियार दङ सियार गंथाम डाइनिं टेबोल ओंखाम जानो थाखाय मोनसे हिनजाव गोदान लागा हरनांला डाइनिं मोनखाबाय गंसे फिसा बिसिना सादोर मोनसे नायखांजोब्बाय जोंहा मा बुस्थु बियो ए देखायजोबखाबाय बेखौ आनबक्सिं खालामखांबाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबसै नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो बाय बाय लोगोफोर